Hello guys, नै एसे गोबाव सम आरो बोसोरजों आरो बोसोर जोबनाय बोसोर गोदानखौ बरायनायजों लोगोसे दिनै ज'यैनो नै आंबो आखायाव अमा बेदर हांनाय आरो जागासिनो दोङो अरिजिनेल सोनो ओमफ्राय नै बेयाव हांनाया सोलिगासिनो दं आरो ओमफ्राय हाङोबो जायोबो जोंना मिरामिससो एकदम आं दहाय सिगांनिफ्राय आं बुंबाय थाखानाय लोगोफोर जोंना जि जाय टेगबो गैया जेबो गैया एकदम माबाखा जोंना मिरामिसा पिकनिक जाया होननाया बिसो जोंना मिरामिस जाग्राफ्रा पिकनिक जाया होननाया बिसो दा नै बिनानाव ओमफ्राय आब' दङ बिथिं दङ लोगोफोर दं मिरामिस पार्टि जोंहा गुमैया एसे जगार खालामगासिनो दं गुमैबाबो लोगोसो लिंलाङो अ गुमै मियासो एसे बांगाल साइज दे जोंना गुमैया ओमफ्राय आंहा आदिबासि साइज ओमफ्राय दा नै लोगोफोर आङो आखायाव लानाय जानोनो बावगासिनो ओमफ्राय दासो जानोसै नोंथांमोनाबो जादो दा आंबो जानोसै गोथाव थावाबाबोथ' गोथाव होनखानांसिगोन बरिया एन्जय आंथ' दाखालि बङाइयाव थांखानायमोन दा ओमफ्राय सासे फसायनानै फैखानायमोन दा आंलाय सिंग्रिसो होनोना सिख्लाफोरखौ सिंग्रि बेदरा एसे इन्जय आरो जोंना माने गोबावजों लोगो मोनलायदों नालाय दा मा बुंगोन बोसोर गोदान बरायनायजों लोगोसे बोसोर गोजाम जोबलायनायजों लोगोसे दा ज'यै आरोखि